डिस्ट्रिक्टनि जायगानिफ्राय फैदो दिनै आं बहुत गोजोननाय मोनदों मानोना बे वर्ल्डआव जोंनि बर' बागुरुम्बाया वर्ल्ड रेकर्ड जादों बिनिखाय आं बहुत माने हेपि आरो मोसाखांबाय माखासे लोगोफोरा गोसोखांनानै रंजागासिनो दं मा फोरमायगोन सबबो माने बहुत फुर्ति आंबो बहुत मोजां मोनदों आंबो मोसाबाय एसे मेनेखा जिरायना दोङो बहुत मोजां नांदों आरो जोंनि आसामनि मन्त्रि हिमेन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि मोसाखावरिफोरनो 25,000 रां होनाय जागोन जुदि मोनोब्ला मायाव बाहायगोन नोंसोर आं दा जेबो सानाखै आं मोनबा न'आवनो होगोन आइ बाबानो होगोन मोनसे मोजां खामानियाव आङो लगायगोन आरो बेखौनो सानना दोङो आङो थेंक इउ दिनै भारतनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव नोंसोरनि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंबाय मा फोरमायगोन मोजां नांदो बिराद मोजां नांदो बिश्वनि दरबाराव जोंनि बागुरुम्बा नृत्यखौ प्रदर्शन खालामनो हादों आरो बिराद मोजां नांदो बिराद मोजां आंबो मरिगाव डिस्ट्रिक्टनिनो नोंसोरो साबेसे फैयो जोङो बेसेबां जागोन 200 जागोन दिनै नोंसोरो बागुरुम्बाखौ समायना रमायनायै भारतनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव मोसाखांनानै नोंसोरो गावबा गावनि न'आव थांजोबो ओमफ्राय लोगोफोरा गावस्रालायजोबो मा फैगोन बाय हामाबो नांगोन दुखु नांगोन कारन जोङो इमान दिन 1 week जोङो एखे लोगोसे थाबाय जों लोगो गोदै थाबाय बेलेग बेलेग जायगानिबाबो थ' बाय हामा नांगोन आरो मोजां सासेया मा बुंगोन सासेया बर' नांगोन माबायदि बर' नङा गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2022-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।